दंबावो बेयाव फनांगौ नै बे गोमो गोमोआ मिया बिगुर खुनानै दोननायनि दाहाय फगोन खाथियाव दाहाय दिन्थिगोन आं दंबाव नै लांनांगौ लामैनो मिया लांफानायखौ एसे नै आंना खामलाया मावसोगारोलै मोजांथार 500 थाखा बाराङा हाजिरा ओंखामखौ बिदि गोबा लामनांगौ होनब्ला थाब समनि गेजेरावनो राननो हायो गरमाबो बाराथार सान्दुङा हालका गरमा नाथाय दङ नै दाखालिनिफ्राय गोबां दुंदों सान्दुङा पुरा गरम दान्दिखाने मोदोमनिफ्राय निजोरा बायदि गयो सान्दुंनि खामानि ना सान्दुं नङाब्लाबो जुखामखौ मावनानै लाब गैया सान्दुं नांथारगौ जुखामनो मोननायावबो राननायावबो खस्थ' मावनांगौआ आरो मावनो हाब्ला रांबो दङ फरायनो हायोब्ला नाथाय बेफोरबायदि खामानिखौ जों बर'आ बांसिन मावनो हाया गरम बांद्राय खस्थ'खौ सैज्य हाया अब्लाबो आं नाजानायजों आरो आं मावो मावनाय बोसोरफ्रोमबो मावो मोनो माने गोबां गायनो हायोब्ला साबसिन बिगाब्रै बिगाबा जुदि गायनो हायोब्ला गोबां फैसा नुनो मोनो आरो एफा एनैल' गायोब्ला एफा एनैल'नो जायो आंहाबो बारा गैया जास्ट बिगासेनि एसे खम बायदि मोनो आरोखि आङो सुनाय जायाखै थांबायानो नै गोबानो जायगा प्लास्टिक खालि थालायबावबायसो दाहाय खेबसेयाव गोबा खालामना फैबावनोसै बिलिरनानै बेफोर गोलोमो बाबा ओरैबोला गोलोमनायानो मोजां गोलोमनायाव नङाबा खामानिफ्रा आगायनो नागिरा गोजां बोथोराव गुसु बोथोराव खामानिया आगायनो नागिरा दिना गुसु थायोब्ला देहा गरम जालेना दा आंनाथ' देहाबो फारसेथिं एसे प्रब्लेम जानानै दङ दा खोन्थाथ'लै आं उनफ्राव खोन्थानोसै लोगोफोर बिदिब्ला आन्थोरसे जाथ'बायानो आन्थोरसे गोबा जाथ'बायानो लामनायनि पजिसनखौ नायनानै थाब रानगोन आरो बेबो लामनायनि पजिसनखौ नायनानै थाब राननो हागौ बेबो मानोना गोबाथार जाथारबाय लामनाया नै गोबाथार जाबाय गोबाथार जाथारबाय दा बिदिब्ला नोंथांमोन दोनथ'दिनि सान्दुंनि जरै मबाइलाबो गुदुं जाबायनो गरम जाथारबाय दे दंबावो नै जिरगासिनो दङ खामला जिदों खामलाफोर 500 थाखा हाजिरा जिदों सासे ओरैबो जिदों नायोनो नै खामला खामानि मावनायनि राग जोंदों खामानि मावनांनायनि जायो बारा
गोलोमनो हायानो गोलोमनायानो मोजां मैला गगार गोलोमनानै गोलोमदैजों